गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिजेपि दोलो रायजो राजाफ्रा सामफ्रोमबो हाबफैबाय थानायखौ नुनो मोनो। दा मानि थाखाय हाबफैदों होननानै नोंथाङा सानो? हाबनाया गोबां समनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो ट्राइ खालामबाय थादोंमोन हाबनो होननानै आरो जों जयनिं प्रग्रामखौ लानो हादोंमोन। नाथाय नैबे जायनाखि कर'नानि थाखाय जोङो माखासे एसअपिनि थाखाय जों जयनिंखौ लाथ'नाय जायाखैमोन। बै टाइमावनो एप्रच खालामबाय थादोंमन। दा नै एसअपि गोदान ओंखारनानै दा एसे फ्रि जानायलाय जोङो जयनिं प्रग्रामखौ आराम्भ खालामबाय एकदिन आगोलनिफ्रायनो। दा बेबायदिनो एखमबा 1500, एखमबा 500, एखमबा 400, एखमबा 300 बेबायदि जयनिं प्रग्रामखौ लागासिनो दङ। थिग बेबादिनो दिनैबो नैबे बारजाबिल बिसिडिसि जमदर मण्डलनि गेजेर एरियायाव सिङाव थानाय नैबे बारजाबिल बिसिडिसिनि मथा-मथि दिनै 300 जनसो दङ, 250-300 बेबायदिनो दङ आरो गाबोनबो दंबावो बेबायदिनो जयनिं बेखौ दिनै लानाय जाहैदों। दा बिथांमोनहा फैनायनि निस्सय खार'ना बयबो मिथिगौ मोनसे दोलोखौ गारनानै ओरैनो हाबफैया रावबो। निस्सय जोंनि दोलोनि जायनाखि वार्कारफोर दङ, मावथि बिथांमोन दं, मोजां मावगासिनो दङ आरो लोगोसे जोंनि जायनाखि आसाम सरकार आरो बिटिआरनि जायनाखि एलायन्स सरकार, बे एलायन्स सरकाराबो मोजां मावगासिनो दङ आरो बुंनो थाङोब्ला स्टेटआव जोंनि बिजेपिनि जायनाखि लिड बेबो मोजां सोलिदों। बिटिसिआव जेनेबा प्रमद बिथां आरो बिजेपिनि जायनाखि एलायन्स सरकार बेहायबो मोजाङै सोलिदों। दा बेफोरखौ बयबो मोजां मोननानै बिजेपिआव हाबनो आरो साबसिन गोसो जादों आरो फैगासिनो दङ आरो हाबनो कन्टेक्टबो लागासिनो दङ। गोबां मोजां गिदिर गुबुन दोलोनि राजनितिक लिडारफोर जायफोरनिखि दङ बिथांमोनहाबो कन्टेक्टआव दंगासिनो दं। दोलोनि मा दोलोनिफ्राय फैदों? दिनै बिपिएफनिफ्राय फैदों, जिएसपिनिफ्राय फैदों आरो माखासे कয়েকজন आदिबासिफोर दं कंग्रेस खालामग्रा बिथांमोनहाबो दिनै हाबदों। मेजरिटियानो दिनै दा बिपिएफ दोलोनिफ्राय हाबदों आरो बिनि बिथोराव बर' मानसियानो बांसिन। बिपिएफनि लोरबांथिखौ नुनानैनो बिजेपि दोलोआव हाबफैदों होननानै बुंनो हागोन नामा? लोरबांथिथ' बुंनो थाङा, मोनसे राजनितिक दोलोखौ रावबो ओरैनो लोरबांथि होनना बुंनो हाया। राजनितिकआव माजे माजे आप डाउनआ जालायो। दिनै बिपिएफनि जायनि पजिसन बेखौ जों लोरबांथि होनायाबो बारा थिग जानाय नङा। दिनै जोंनिया निस्सय जों मावनाया बिथांमोननिफ्राय एसे साबसिन मावदों, ओंखायनो जोंनि दोलोनि मावनाय दांनाय आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा मोजां मावदों बेखौ नुनानै दिनै फैदों। दिनै जमदुवारनि जायनाखि इएम जोंनि दोलोनिनो इएम बिथाङा, दा बिथाङाबो मोजां मावगासिनो दङ। निस्सय बिथांनि मावनायावबो मोजां मोनदों, बिथांमोनहा नुदों आरो न' थांनानै सम्पर्क खालामनाय, रायजो राजानि मावनाय। आगोलावथ' थाखा फैसा नङाबा जायामोन, दाथ' बिना फैसानि थांनानै मावगासिनो दङ, सम्पर्क जागासिनो दङ। गासिबो खामानियानो बिना फैसानि जागासिनो दं रायजो। अब्ला जे जायगायाव थाखा नांगौ बेखौ गारनानै बे जेराव बिना फैसानि खामानि जायो बेवहाय मानो फैया जानो? अट'मेटिकलि फैगोन। दा जोंनि दोलोखौ बुङो बेहायनो आरो डिफारेन्सआ। बिजेपि दोलोआ गोरिब रायजो राजाफोरनि थाखाय मा बिथांखि लानो हाबा मावगासिनो दं? मा बिथांखि लानो माने जोंनि मेइन बिथांखियानो जाबाय एखेबारे बयनिफ्रायबो गरिबसिन जायनाखि रायजो राजाफोर दङ बिथांमोननि जायनाखि सिमांफोर दङ बे सिमांखौ जाफुंसार जाहोनो नागिरनाया बेनो मेइन जोंनि बिथांखि। जेरै उदाहरन स्वरुपै सोरहाबा थानो थाखाय न' गैया, एखेबारे गरिब गुन्द्रा, सोरबा गावनि गथ' गथायखौ स्कुलाव फोरोंनो गोसोब्लाबो फोरोंनो हाया। बिसोरनि गथ' गथायाबो जाहाथे स्कुलाव फरायनानै मोजां बिथांमोननि गारजेनफ्राबो जाहाथे सिमां नुनो हायो जे आंनि गथ'आबो सानसे समाव लेखा रोंनानै साख्रि मोनथों बा मोजां खामानि मावनानै जानो हाथों, बेबायदि सिमां जाफुंसार होनायानो जोंनि बिजेपिनि बिथांखि। आरो लोगोसे सान्थि आरो गासिबो दोलोफोरखौ लानानै, सब जाथि जन'गस्थिखौ लानानै जोङो समबिकास जायनाखि माने सेम धरननि डेभेलपमेन्ट गासिखौबो आरो सान्थि लाबोनाय आरो लोगोसे इयुनाव बे जोंनि बिटिआर ओनसोलखौ जों बोरै डेभेलप मोनसे ओनसोल हिसाबै खालामनो हायो बेनो जोंनि उद्देश्य।